मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो बिसोर मोदोम दाङो हौवाया मोदोम दाङो हिनजावफोरनि मोदोम खामानि होनायनि मुङाव बर' आइजोफोरखौ मिसबिहेभ खालामनाय बर' आइजोफोरनि सोलेराव आखाइ होनाय नंबार आइजोफोर नोंसोरनि बे भिडिअखौ नुबाय आरो निउस चेनेलनि गेजेरजों गोबां खोनानो मोनबाय गोबां निउस चेनेलफोरावनो नुबाय मैया जालांनाय जे जाथाय क'क्राझार खोदोमथलानि साखाथियाव थानाय नंबा बड'लेण्ड गेस्ट हाउस नोंसोर मिथिखागौ बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिटआव नंबा आइजोफोर जाय लिटिल सर्जनि गला जाय गलायाव गोबां आइजोफोरनि मुवा बेसाद फाननाय जायो बिनि मालिकआ राजस्थाननि बायरानिफ्राय फैनाय जोंनि आसाम नङा बिथांनि मुङानो जाबाय अमृतम रस्तगि जाय बिथाङा जोंनि बर'नि फिसाफोरखौ बर' आइजो फिसाफोरखौ खामानिनि मुङाव लेंहरनानै जोंनि बर' फिसाफोरनि मोदोम सोलेराव आखाइ होदों होननानै नैबे भिडिअनि गेजेरजों जों नुदों आरो मैया जे जाथायखौ खोनानाय लोगो लोगो बर'नि गोबां सोद्रोमाफोरा बे गलायाव थांनानै गलाखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय जोंनि जे क'क्राझार पुलिस आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जे मिनिस्टारफोर एबा दैदेनगिरि बिथांमोनखौ गोख्रोङै खावलायदों थ' रायजो जों मिथिगौ जोंनि बे आसामाव दा माने गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय नंबा रायजोफोर फैनानै जोंनि आसामाव बिराद गन्दगल खालामफैगासिनो नंबा रायजोफोर सिगाङावबो जों नुखाबाय नङा होमबा जे जाथाय गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै नङा होमबा आदिबासिफोर जे जोंनि बर' हारिनि गेजेराव दावराव दावसि खालामनाय बेखौ नुबाय आरो दिनै खनसेबाव गुबुन रायजोनिफ्राय गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै जोंनि बर' फिसाफोरखौ बेबायदि खालामफैदों थ' रायजोफोर बे गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय मानसिफोरनि फारसे जों थाबैनो एक्सन लानांगोन नङाबा जों इयुनाव बेफोरबायदिनो गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरा जोंनि आसामनि थासारिखौ मोजां खालामनाय नङा थ' रायजोफोर बेफोरनि फारसे समाजनो मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय आरो नैबे जोंनि बर' आइजो जे बिथाङा बै गलायावनो मावोमोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों लोगोसे बिथाङा जे जाथाय जालांनाय बे जाथायखौ नैबे खौरांनि गेजेरजों फोरमायदों बिसोर नायलांबानो जाबाय बेनि उनाव कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा जेबो जानांगौ गैयामोन आरो बाव जास्ट आङो बेलासि टाइम जाबाय नालाय जों हाजिराफोरथ' ओंखाम उखैखागोन मावदों जेनेबा 8टानिफ्राय मावो जोङो ओंख्रिल' लायनो थांदों हे खाथियावनो हटेल दं नालाय ओंख्रिल' लायनो थांदोंमोन आं बेयाव होगदावफैबाय होगदावफैनायाव दे जाबाय बे होगदावनायखौ आं बाद दोनबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङावनो बुंबाय नों मानो मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो बिसोर मोदोम दाङो हौवाया मोदोम दाङो हिनजावफोरनि मोदोम दाङो एवथुयो ओमफ्राय खानाय बोलाबायो थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसिनाव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो मा होनो बेखौ लिङो आरो सेक्सुवेलि ओमफ्राय असल्टबो खालामो बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसिनाव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो बिदिनो रायलाबायो दंखि होलाबायो खानायाव हमना बोयो आथिङाव हमना बोयो मा होनो बुयोबो बिदिनो खालामो आरो बिसोरो माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि आङो 30 जुननिफ्राय मावदों 10 दिन ना 11 दिनल'सो जादों बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया नोंखौबो माबाफोर टाच खालामो आंखौ टाच खालामदों उदैयाव टाच खालामदों मेवथुदों बिदिनो खालामदों ओमफ्राय आं बादा होदोंमोन दा आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो हम नहीं करेगा बिदि होननानै बुंदों आरो बियो हिन्जावाथ' बालुक जरानि हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो हिन्जावना बिलोमा गयारि होनो हौवाना अमृत तान्स मामोनथाय बावबाय आङो नामखौ टाइटेलखौ जायखिया नामा अमृत तान्सनो हाबा जानाय जायै जोंथ' मिथिया बेखौ जायखिया सिन्दुर थुवा आसानबो गाना आरो बिसोरो बेयाव साबैसे खामानि मावग्राफ्रा बिदिनो साबासो दङ साब्रैयानो दङ जोङो बिसोरबो गासैबो सेक्सुवेलि हेरासमेन्ट मोनजोबनाय औ सेक्सुवेलि माबा मोनजोबखानायखा गासिबो बिसोरबो बुंनो हागोन आरो ओमफ्राय नाथाय बिसोरखौ धमकि होना दोनदों आरो दा मा लुबैयो आङो न्याय लुगैयो जोंनि जायगायाव फैनानै मालाय जाथिया बेफोरबायदि खालामनो मोनफैया जों बायदि सिख्लासा उन्दैफोरा बेहाय सेफ नङा बेयाव रावबो दा मावफै आं बेखौल' माबायो आरो एक्सन लानांगौ आइजो माबाफ्रा पाब्लिकफ्रा बेफोरखौ दखाना बन्द जानांगौ औ दखाना बन्द जानांगौ पुलिस थानायाव एफआइआर होदों औ एफआइआर होदों जों एफआइआर हैदों थांदों जाय जाजादों बिसोर थांजोबनानै एफआइआर हैदों आरो मा बुंबावोमोन नोंसोर जोंखौ बिदिनो बुङोमोन माबा नोंसिनि जायगा नङा ओंखाम जानायफोरखौबो जाय थानानै मावदों बिसोरखौ बुङोमोननो ओंखाम जानायफोरखौ गावसोरथ' होनदों भिडिअफ्राव हगारो जोंखौथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो बिसोर जानाय थानाय फ्रिजोब गासिबो फ्रिजोब ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोरबाया
जानायखौ सोर जाहोदों नोंनि नोमा नोम्फाया जाहोफैयाखै बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ आंनाव प्रुफ दंजोबो मानसिफोर जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो बेयाव बेसेबांनिफ्राय बेसेबां समसिम खामानि मावनाय सोलिबाय थायो 9:45 जोङो फैयो ओमफ्राय 8टासिम मावो आरो 8टा मोनानि 8टासिम बियो गस्ला दखान हिन्जावफोरनि ओमफ्राय जुवेलारिस फानो उन्दैफोरनि सफ्ट टय फानो ओमफ्राय बिदिनो आरो लिप ग्लसारि बा गासिबो हिन्जावफोरनि बुस्थु फानजोबो आरो बाहाय मालिकआ बावनो थायोमोन बावनो थायोमोन बिसोरो जिहेतु नोंथाङा जिबायदि अर्डार खालामदों हिन्जाव थानायनि सिगाङावबो बेबायदि खालामो नामा फिसाया हिन्जावनि मेगनावनो खालामो ओमफ्राय जों हिन्जावखौ होनो मानो बिदि खालामनांगौ होनबा नोंहा बुंनांगौ जेबो माबा गैया बेखौ बुङो ओमफ्राय बिसोरो होनो हिन्जावा आं एडभकेट आंजों माबा जुजिनानै लाब गैया नों आंनिफ्राय गोजौसिन दाथां होननानै बुङो आरो ओमफ्राय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि खालामजाया जोंबो मावनोसो फैदों जोंबो सिख्लासा उन्दैसा सेफ जानांगौना जोंनि जायगाया बे एडभकेट बा बे मानो हौवाखौ बेफोरबायदि माबा खालामहोनांगौ बेफोरबायदि मानो आखु देखाय होनांगौ एडभकेट बा ल'खौ मिन्थिखानानै मानो बेफोरबायदि हिन्जावसाफोरखौ दांहोजोबनांगौ बिसोरो सिङाव सिसि केमेरा दङ गासिबो सिसि केमेरा दङ मावग्रानि माबा बारान्दानिफ्रायनो रुम सिङाव जे मावग्रा रुम बेयाव गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय ओरैजाय गावसोर थाग्रा थियाय गैया आरो लामासिम गासिबो सिसि केमेरा दङ भइसबो खोनाजोबखायो गासिबो खोनाजोबो प्रुफ दङ ना माबा बिबा मोनगोन आरो माने सानफ्रामबो नोंसोरो माने गोसो गाज्रि बेयाव खामानि मावबाय थानानै दंमोन बिदिनो गोसो गाज्रियैनो बुंजायो जों बुंनो हाला रावबो बुंफेराखै नालाय बिसोरो साहस मोनबाय साहस मोननानै बिदिनो खालामबाय थाबाय आं दिनै साहस आंनि गोसोखौ हमथानानै जोंनि जायगायाव मानो बिदि जानांगौ साननानै जोङो बुंबाय आरो माब्लानिफ्राय खुलिदोंमोन बियो खुलिनायाथ' 1 इयारसो जाबाय खोमा आं बेखौथ' मिथिला जायखिया बिदिनो गोबावानो जाबाय 1 इयारसोआनो जाबाय दां मा नाम दखाननि नामा दखाना लिटिल सरोजिनी नगर